নিশ্চয়কৈ ইয়া হল বিটিআৰৰ কোকৰাঝাৰ জিলাৰ ভাৰত ভূটান সীমান্ত থকা উল্টাপানী বনাঞ্চল আৰু এইখন উল্টাপানী বনাঞ্চল ইয়াৰ বাবে বিখ্যাত। এইখন বনাঞ্চলত গোল্ডেন লিংগুৰ পখিলা বিভিন্ন ধৰণৰ অৰ্থাৎ বিভিন্ন প্ৰজাতিৰ পখিলা এইখন বনাঞ্চলত পোৱা যায় আৰু ইয়াৰ বাবে বিখ্যাত এইখন বনাঞ্চল। ইয়াত ময়ূৰ বহু সংখ্যক ময়ূৰ পোৱা যায়, কিন্তু এইখন বনাঞ্চল বৰ্তমান সংকট অৱস্থাত পৰিছে, কাৰণ এইখন বনাঞ্চলত ব্যাপক বন ধ্বংস কাৰ্যসূচী অব্যাহত ৰাখিছে একাংশ দুষ্ট চক্ৰই। मा जाखो दे बेसेबां गोजान दंबावो बारा गैला ससे हाबबानो मोनहैबाय ओरै गामि बे दखर दाखार एवनानै न' बानायनानै थानाय। ओमफ्राय माबायदि दाननाय जाखो बेखौ गोदानै नैबे हाग्राया? बे हाग्राया दाख्लि बारा गोबावनि नङा सप्तासे गोदान दानदोंना? औ गोदान दानदों। मानिथारा नामा मानसिफ्रालाय? मानिनायाथ' मानिया। नोंसोर डिउटि होयोना मोजाङै? होयो। रेस्ट गैया जोंहा। रेस्ट गैया, ओरै थांबा ओरै मावो। मा होनदोंमोन बे जायगाया? बे जायगाया 7 नम्बर उल्टापानी रेन्जनि सिङाव थानाय आरो ना? हल्टुगाव डिभिजन। हल्टुगाव डिभिजन। दंखायो फाख्रा-फाख्रानो। खोब दुखुनांथाव बाथ्रा, जाय समाव आसामावहाय हाजार हाजार दंफां गायनायनि आसुनि लानाय जादों, स्किम लानाय जादों, बे समाव क'क्राझार जिल्लानि जि भारत भुटान सिमनायावहाय थानाय मोनसे समायना सोमखोर हाग्राबारि उल्टापानी रेन्ज, बे सिना जोबस्रांनायनि लामायाव बुंब्लाबो भुल जानाय नङा। मोनथिनाय बादिब्ला बेनि हाखौ बे दुथां मानसिफोरा अर्थात पाब्लिकफोरा रानना लादों, अर्थात दखल खालामदों होननानै मोनथिनाय जादों। बेनि थाखाय जों फरेस्ट डिपार्टमेन्ट, आसाम पुलिस आरो क'क्राझारनि जिखिनि खौरांगिरिफोर दङ जयै दिनै मोनसे सार्भे खालामनो फैनाय जादोंमोन आरो सार्भे खालामनायनि समाव खोब दुखुनांथाव सिनखौ बेवहाय नुनो मोनदों। निस्सय आरो 1-2 बोसोरसोनि उनाव बे हाग्राया जोबस्रांगोन नामा, बे मोनसे गिदिर सोंलु जानानै फैदों। दायो जों मोनसे जायगायाव थांगासिनो दङ, बेयावबो खोनानो मोनदों प्राय 30-40टा न'खर फसंनानै हाग्राबारिखौ दानस्रायनानै न'खर फसंनानै बिथांमोना थादों होननानै खोनानो मोनदों, दखल खालामनानै। लेवार बानाया माबायदि जाखो आदा? लेवाराथ' नै बारान्दासिम थांबायमोन। हाख्राख्रालाय बोखानो हाबाय? बोखानो हादों। हरबायानोमोन। मोजां, लांदां जाजोब्बाय गासैबो। गासै खयथा न'खरमोन बेयाव? 300। मैया एभिक्सन खालामनाया 160-50 घरसो दं होनदोंमोन मैया। ओमफ्राय न' लुखाबायमोन आरो ना? प्लास्टिकनि खोबनायसो आरो ओरैनो खाबथानानै। ओमफ्राय एक्सुवेलि बिसोर अबेनि बेयाव न' लुखायनायफ्रा? मा जायगानि? जायगानिखौमोनथाय आंबो बै सोंनाय थानाय। चिरांनि नामा बांसिन? चिरां, बाक्सा, उदालगुरि बेफोरबायदिनो होनदों आरो। बै गामि लुबाय बैयाव।
ओरैसो ना माल लानायमोन गावसोर दोनखोमानायखौ माने लाना थांबाय बिसोर बोरै जे जायगायाव दै गैया कारेन्ट गैया थांनाय फैनायनि लामा गैया बेबायदि जायगायावबो हाग्रा गुदुं सिङावहाय हा दखल खालामनानै न' लुदों आरो टटेलि इलिगेलै বিভাগে আমি ডিউটি করে মানা করে থাকি সিহঁতো নাবুজে আর আমি ওপৰতো সব জানাইছে আপোনালোকৰ কি মেন পাৱাৰ কমি হৈছে নেকি মেন পাৱাৰটো আমাক কমা নাই আমি নিয়ে এৰিব এই মাটিটো হাতী থাকিবৰ কাৰণে জেগা নাই এইটো অলপখিনি বাচাই আছে এইকেইটা জংঘলটো আমি সদায় ডিউটি কৰে ডিউটি কৰি পেলাই আমি ৰিপৰ্টটো পাইছে ৰিপৰ্ট পোৱাৰ পিছত এইটো কামটো কৰিব লগা হৈছে আমাক ডিপাৰ্টমেণ্টত আপোনাৰ ৰেঞ্চত যে এনেকৈ কৰ্মকাণ্ড চলি আছে আমাক জনাইছে সব ৰিপৰ্ট আছে সব আমি মান্থলি বা ইয়াৰলি এনেকুৱা সব ৰিপৰ্ট আমি লেটেষ্ট আমি ৰিপৰ্টটো দিব লাগে দিয়াভোগে আমি যাব লাগে দিয়াভোগ আমি মুকুটিও দিছে আৰু লিখিতটো দিছে দিয়াভোগ জনাই দিয়াকৈ এই অলপ চলপ কামটো কৰক বুলি কৈছে আৰু